खुलुमबाय स्टुडियोआव दं आंखिलिकां ब्रह्म आइजोफोरनि जि दानायनि जौगाथायनि थाखाय नांगौ जानाय माखासे आइजें राननानै होदों। दिनै भेरगाव बियाबनि सिङाव भेरगाव सेरिकालचार नब्लाङाव आइजोफोरनि जि दानायनि जौगाथायनि थाखाय नांगौ जानाय माखासे आइजें राननानै होदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव सेरिकालचार नब्लाङाव बड'लेण्ड सेरिकालचार मिशननि हेफाजाबजों 30 बेनिफिसारिफोरनि मेसन फ्रेम लुम केटवार्क राननानै होदों। दिनैनि बे जि दाग्रा आइजें राननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिटिआरनि एम दावबायसा बर'आ बाहागो लायो। बाहागो लानानै बिथाङा आइजोफ्रा जि दानायाव नांगौ जानाय माखासे आइजेंखौ गावनि आखाइजोंनो राननानै होयो आरो बे हाबाफारियावनो भेरगाव बिसडिसनि मासिगिरि टिंकुमुनि सुपारिनटेन्डेन्ट सेरिकालचारनि डक्टर गुरामारि देखा आरो गोबां मेलेमजिबि बिथांमोनजों लोगोसे गोबां बेनिफिसारि बिथांमोना बाहागो लायो। फोरबोआ जोंनि भारतनि मोनसे ट्रेडिशनेल मोनसे फोथायनाय इरिमिशन जोंहा गोदोनिफ्राय सोलिबाय थादोंमोन। बेनिनो दिनै बिटिआरआव गिबि रानजेननाय हाबाफारि खालामदों जोङो लुम एबा जेकार सेट भेरगाव महकुमा सेरिकालचार बिनि सिङाव जोङो 30 बिनायसाफोरखौ सायख'नाय जादोंमोन आरो बिनिनो दिनै जोङो 30 बिनायसाफोरनो जि जोंनि जेकार सेट राननाय बेखौ जोङो जागायजेनबाय आरो बेनि गेजेरजों जों फोथायदों जोंनि जायफोरा जि दायो जि दानानै गाव गावनि न'खर संसारखौ सामलायबाय थादों बिथांमोननि थाखाय बे जोबोद मोनसे हेफाजाब जागोन आरो ओरैनो जोंनि जि तातसालजों जों जि दायो बेनिख्रुइबो बांसिन बे जेकारजों गुन गोनां जिखौ जोङो दानो हागोन आरो गोबां जिखौ खम समनि गेजेरावनो बे जेकार मेसिननि दारै दानानै बिथांमोना बाजाराव फाननो हागोन आरो बिनि गेजेरजों बिथांमोना रांखान्थि खामायनायनि राहा लामा लानो हागोन। जायफोरनो जोङो जेकार मेसिन रानदों बिथांमोनखौ जों 45 साननि ट्रेनिं होनाय जागोन। जेकार मेसिन बोरै सालायो बेजों बोरै आगर दैखाङो बोरै सोङो बोरै दायो बिनि गासैखौबो जोङो 45 सान एबा 1.5 मास जोङो बिथांमोननो ट्रेनिं होनाय जागोन आरो ट्रेनिं जोबखांनायनि उनाव साफा बिनायसानो 13,000 रां स्टाइपेन्ड महरै एपार्टनिफ्राय बिथांमोननो होनाय जागोन। 100 जन बिनायसाखौ जोङो सायख'नाय जादों बिटिआरनि दानि मोनजि महकुमायावबो तामुलपुरा जिल्ला आरो महकुमा मोनसेयानो दा ओंखायनो मोनजि महकुमायावबो जोङो बिनायसाफोरखौ सायख'नाय जादों जायफोरा जि दायो आरो माखासेया जेकार मेसिन सालायनो एसे नांबावगौ ट्रेनिंनि बिथांमोनखौ ट्रेनिं होनायनि थाखाय जोंहा बेयाव बेबस्था दंखायो बेखायनो बिथांमोना ट्रेनिं मोनगोन आरो आं खावलायगोन जायफोर बिनायसाफ्रा बे जेकार मेसिनखौ जोंनि बड'लेण्ड इरिमिशननि दारै मोनबाय बिथांमोना जाहाथे ट्रेनिङाव फैथारो ट्रेनिङाव फैनानै सोलोंना लायो आरो इन भबिष्यतआव बिथांमोना जाहाथे बे जि दानायनि गेजेरजों रांखान्थि खामायनाय बे राहाखौ लायो। लुम फ्रेम जोङो जेकार मेसिन सामलायनो थाखाय जिखिना नांगौ जेकार मेसिन मोनसे दङ जोंहा बेवहाय लुम फ्रेम दङ साल माखु जेसेबां जि दङ जतरनिफ्राय लानानै गासैखौबो जोङो हिसानसालि मोनसे जानो थाखाय जा नांगौ गासैखौबो जोङो होनाय जादों। जिउनिफ्रायनो दुर्गा फुजा नैथि सिबिथाय जोंनि दोरोङारि बा सोलिबोबाय थानाय मोनसे सिबिथाय बेखौ भारतआव गोहोनि फुजा महरै सिबिनाय जायो आरो बे गोहोनि फुजा महरै सिबिनायनि ओंथिया जाहैबाय मा जोंनि गेजेराव जाहाथे गाज्रि गोहोआ बा गाज्रि गोहोम खोख्लैग्रा माखासे सक्तिया जोंनि गेजेराव जाहाथे जोबस्राङो बिनि थाखाय गोहोनि बिगोमा बिमा दुर्गाखौ सिबिनाय जायो। आं मिजिंथिगोन जोंनि बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो सुबुंनि थाखाय मोजां बोर बिमा दुर्गाया जाहाथे होयो आरो जोंनि गेजेराव गाज्रि साननाय गाज्रि थासारिखौ फोजोबस्रांनानै मोजां साननाय आरो जोंनि गेजेराव मोजां बारहावाखौ बेबायदिनो बार होबाय थाथों आं बेखौनो मिजिंथिदों आरो गासै बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो नोगोरारि दैदेनगिरि साफ्रोमबो थाखोनि सुबुंनो दुर्गा उत्सबनि आंनिफ्राय जोबोद हामलायथि जासिहरबाय। दिनै मुङाव जोंनि बर' लाइमोनफोरा फुजा नायनो थांनायाव गावनि माखासे अभार माबाखौ देखायनो नागिरो बिनि सायाव नोंथाङा मा बुङो?
बेथ' जोंनि मोनसे लेक अफ मरेल इडुकेसन होननानै जों बुंनांगोन। आखु गियाननि जोंनि गेजेराव एसे अभाब जानानै दङ। जोंनि दानि जायफोर लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर बिथांमोना माखासे बाथ्राफोरखौ माखासे थासारिखौ सोलोंनो नागिरा। दिनै आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्सनि जुग, बे जुगाव मोजांबो गाज्रिबो फैनो हागौ। दिनै सासे गोरों मानसिनि बाथ्रानिख्रुइ फेसबुकआव सोरबा लिरनायखौसो बांसिन फोथायो। दा बेखायनो दिनैनि बे जुगा जोबोद कमप्लेक्स। आं लाइमोनफोरखौ खावलायगोन, गिबियाव गावनि जिउखौ दानानै लाग्रोनांगोन, बेनि उनाव जि खालामो बिनि उननि खोथा। दा बेखायनो दिनै दुर्गा फुजा, गाबोन मायबा मेला फैगोन। दा बे फुजा मेलाफोराव जाहाथे गावखौनो गाव सामलायो, गोसो होसारालासिनो माखासे लिमिटनि गेजेराव उत्सबफोराव थाङो फायो बा रंजायो। जाहाथे उत्सबनि मुङावनो सोरनिबा न'खराव जाहाथे दुखु फैया, बे बिथिंखौ जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा नोजोर होयो आं खावलायगोन। आरो जायफ्रा दिनै क्लास 10 फरायदों बा जायफ्रा दिनै मोनसे मोजां फरायगासिनो दङ, बिथांमोना जाहाथे गावनि फरायनायनि टेबोलनिफ्राय जाहाथे खोब बारा सम आद्रि खालामा, आं बेखौ खावलायो।